हेलौ लोगोफोर, नैबे फट'खौ नुदोंना? बे फट'खौ नैबायदि एडिट खालामना लाग्रोयो। बिनि उनाव नैबायदि भिडिअ बानायगोन। दा बे भिडिअखौ माबायदि बानायगोन, फट'निफ्राय माबोरै भिडिअ बानायगोन नोंथांमोननो आं खोन्थागोन। बेखौ नोङो AI नि गेजेरजों बानायनो हागोन। दा लोगोफोर, भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। गिबियावनो gemini एप्सखौ प्ले स्ट'राव डाउनल'ड बानायनानै बेखौ अपेन खालामदो। अपेन खालामबा बेबायदि इन्टारफेस फैगोन। अब्ला नोङो बेवहाय प्लासनि आइकन दङ, बेयाव नोङो पेस्ट खालामबाय। प्लासनि आइकनाव थुनानै फट'खौ लादो। आं दा इयाव मोनसे फट' सिलेक्ट खालामबाय। बेखौ बेयाव लिरनायखौ आं नोंसोरनो खोन्थागोन जे कमेन्ट बक्सआव होनानै दोनगोन। दा सेन्ड खालामबानो बेयो हारसिङैनो दसेनि उनावनो श' जाबाय नै फट'आ। दा बे फट'खौ सेभ खालामनानै लाग्रोनोसै। दा आंखौ सेभ खालामबाय। नोंथांमोनहाबो नायै नायैनो बानाय एडिटखौ। इजि, ओरैनो जायो। दा आं बेखौ बेक खालामगोन। सेभ जाबाय। बे खालामनानै दायो नोङो गुगोलखौ अन खालामदो। अन खालामना मा खालामनांगोन? AI स्टुडिअ सार्च खालामदो। सार्च खालामबाय AI स्टुडिअ। फार्स्टआवनो दंखायो नै गुगोल AI स्टुडिअ। दा बेयाव थुबा मोनसे इन्टारफेस ओंखारगोन। दा नैथिं दङ, खनायाव नायदो। बेयाव थुनानै इथिं दं भिडिअ, क्रिएट क्लिप भिडिअ। दा इदि ओंखारबाय। नैयाव दङ प्लासनि आइकन, जुम खालामबा देखायनोसै। बेयाव नोङो फट'खौ लादो। दहाय सेभ बानायनाय फट'खौ लाखांनानै मा खालामगोन बेखौ बेयाव लिरदो नोङो स्ल' मसन नेचारेल भिडिअ। दा इथिं लिरखांबाय, फट'खौबो होबाय। दा इथिं रान इट, बेयाव होबानो थांबाय, इयो सेन्ड जाबाय। दायो श' जागासिनो दङ। दसेनि उनावनो नुजासिगोन नोंनि भिडिअआ। नों इथिं दङ साइजखौ लं भिडिअ साइज बानायना सर्ट भिडिअ साइज बानाय, नोंनि गोसो। दा प्ले बानायना देखायबाय। मोजां जादों भिडिअआ। आगर एरगासिनो आर'नायाव। दा बेखौ सेभ बानायबाय। दा नोंथांमोना माबायदि मोनखो? बुजिदोंना बुजियासै? एडिटखौ रोंगोना रोङासै? दा नै साइजखौबो चेन्ज खालामनो हायो। लोगोफोर, बेनोमोन भिडिअआ। नोंथाङाबो ट्राइ खालामना नायदो।